BTR मुङानो बेसेबांबा गोजौखा। जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा गोबाङैनो पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन BTR गोरोबथाजों लोगोसे NDFBनि केसाबो थांजोबगोन लोगोसे रिलेभेसन गासैखौबो मोनजोबगोन नाथाय दिनैसिमाव नुबाय आंनानो केसा हाइनान्स NDFBनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन। नन हाइनान्स नंबावा हाइनान्सजों लोगोसे दिनैहाय बोरो आंनि केसाखौनो दिनैसिम फोजोबनो हायाखै आरो माबा गोदान केससो फैबावगासिनो दङ। NDFBनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन। होमब्ला बेबादिब्ला बिसिनि बुंनायनि गावनि खुगानि जे जबान बेफोरखौ दोननांगौ बिसोरखौ मानो दोननो रोङाखै दिनै सरकारा। बेनिखायनो नैबे समनिफ्राय जोंनि बिदा फंबायफ्रा जे दिनै न'आव फैफिनसिगोन माखासेखौ जों जेलनिफ्राय बरननांगोन माखासेखौ जोङो दिनै बेंगुरा जानायफोरखौ जोङो जोथोन लानांगोन जोंनि मुंख्लं न'खरफोरखौ जोङो नायनांगोन जायनि थाखाय मुंख्लं न'खराव 5 लाख होनांगोन होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय दाबि दैखांनानै बेवहाय माने सुक्तियाव जोङो लिरनानै लानानै फैदों। NDFBनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन। नायसना लासै जोबलांसाराबो थैनानै थांबाय आरो जोंनि आन्दारावनो जों जेब्ला सेक्सनाव दङमोन बे समावनो जोंनि आन्दारावहाय गैयालाबो जोंनि लोगोफ्रा 15 থেকে 20 जन थैलांबाय दिनैसिम जों अनसुंथाइ मोनाखै। होमब्ला सरकारा जोंखौ नायालासै सोरखौ नायनो सानदों। जोंनि मुंख्लं न'खरफोरखौ जोङो नायनांगोन जायनि थाखाय मुंख्लं न'खराव 5 लाख होनांगोन होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय दाबि दैखांनानै बेवहाय माने सुक्तियाव जोङो लिरनानै लानानै फैदों। आं बै समाव खोनादोंमोन गोबां मानसिफोरनोहाय थैनायफोरनो मुंख्लंफोरनो गोबांनि थाखा होगासिनो दङ अनसुंथाइ हरदों Ex.NDFBफोरनो अनसुंथाइ हरदों बोरो खिन्थु जाय मानसिया अरिजिनाल केडारफोर जानानै दङ बेफोरो जुदि अनसुंथाइ मोनाबा सोरबादिया मोनो दिनै अनसुंथाइखौ आं जों लुबैया केसाथ' अन्त'पक्षे जोङो जोबनायनि लामायाव थांनांगौसै बेखौनो आं लुबैयो। जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा गोबाङैनो पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन BTR गोरोबथाजों लोगोसे NDFBनि केसाबो थांजोबगोन लोगोसे रिलेभेसन गासैखौबो मोनजोबगोन नाथाय दिनैसिमाव नुबाय आंनानो केसा हाइनान्स नन हाइनान्स नंबावा हाइनान्सजों लोगोसे दिनैहाय बोरो आंनि केसाखौनो दिनैसिम फोजोबनो हायाखै आरो माबा गोदान केससो फैबावगासिनो दङ। होमब्ला बेबादिब्ला बिसिनि बुंनायनि गावनि खुगानि जे जबान बेफोरखौ दोननांगौ बिसोरखौ मानो दोननो रोङाखै दिनै सरकारा बेखौनो खावलायहरो जोङो जेनोखि बेबादि दाखालामथों जेनेबा जोंखौबो नायथों जोंबो फेमिलि गोनां जोंनि फेमिलि फारसे जोंखौबो नायहर दिनैहाय जोङो बेसे थाखा फैसा गारनानै जों कर्ट कासारि गाबाय थाफैनो हानांगौ। जोङो सोलिनाया बिदिनो दिनैहाय जों सरकारनिफ्रायथ' आं अनसुंथाइ थाइसेबो मोनाखै आरो सरकारा दा जोंखौहाय मा खालामदों बेखौ आं बुंनो रोङा खिन्थु आङो न'आवहाय सोलियो गायनाय फुनाय हाजिरा दाउ अमा बोरमा लाहोनानै आं बेफोरजोंनो फानै मायैहाय आङो कर्ट कासारिखौ गाफैनांगौ गोनांथि फैयो खिन्थु बेसे बेबादि गाबाय थानो हानो दिनैहाय गोदान केस फैबाय मास मोनसे उनाव जुदिसा गोदान केस फैयोबा जों मा फाननानै होफैनो बेसेबां जों गभर्नमेन्टनो थाखा होबाय थाफैनो बेवहाय कर्ट कासारि गाफैबाय थानो बेबादिथ' सम्भब जाया। होमब्ला बेबादियावहाय जुदिसा जों बायसान्स वारेन्ट थांनानै जों गाफैनो रोङाब्ला थाखा फैसानि प्रब्लेमाव हमजायोबा होमबा बिनि दायथ'खौ सोर लानो आसाम सरकार लानो ना BTR सरकार लानो ना जोंनि दैदेनगिरिफ्रा लानो बेखौनो आङो खावलायो। दिनैहाय आङो गोदान जामिन लाफैनांगौ गोनांथि फैदों आंल' नङा आंजों लोगोसे सासे दंबावो बिबो गोदान जामिन लानांगौ होननानै जादों माखासेयाथ' नोङो गुवाहाटियावहाय दंहैयो दा जों सानैया गोदान बेल दिनैहाय लानांगौ गोनां फैदों। जोंथ' जोबलांसार जों आं गार्डआवहाय दङमोन मिथिंगा सारमोनजोंहाय ओमफ्राय दा जोङोथ' गोबाव सम जाबाय गोबाव सम जानानैहाय दिनैहाय जोंखौहाय नायसना लासै जोबलांसाराबो थैनानै थांबाय आरो जोंनि आन्दारावनो जों जेब्ला सेक्सनाव दङमोन बे समावनो जोंनि आन्दारावहाय गैयालाबो जोंनि लोगोफ्रा 15 থেকে 20 जन थैलांबाय दिनैसिम जों अनसुंथाइ मोनाखै। होमब्ला सरकारा जोंखौ नायालासै सोरखौ नायनो सानदों। आं बै समाव खोनादोंमोन गोबां मानसिफोरनोहाय थैनायफोरनो मुंख्लंफोरनो गोबांनि थाखा होगासिनो दङ अनसुंथाइ हरदों Ex.NDFBफोरनो अनसुंथाइ हरदों बोरो खिन्थु जाय मानसिया अरिजिनाल केडारफोर जानानै दङ बेफोरो जुदि अनसुंथाइ मोनाबा सोरबादिया मोनो दिनै अनसुंथाइखौ आं जों लुबैया केसाथ' अन्त'पक्षे जोङो जोबनायनि लामायाव थांनांगौसै
बेखौनो आं लुबैयो। फेरेंगा सारजोंहाय आं कन्टेक्ट खालामदों, गबिन्द सारमोनजोंथ' आङो कन्टेक्ट खालामनो मोनाखै। सावरायग्रा सार फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदों, लिस्टबो हरदों आङो। फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन, नाथाय जोंनि माबाया जाफुंहैयाखिसै, रायलायनायाबो जों सेरखम हाहैजोबाखिसै बिसोरजोंहाय, जोङो टाइम होनो हायाखिसै बिथांमोना। दा जों खावलायहरो सारमोना जेनाखि जोंखौ नायहरो। थेंक इउ। वेस्ट बेंगल स्टेटनि युनिलिश मुसाहारी एम जेटलि Ex.NDFB केडार। दा आङो माखासे आंनि समस्याखौ लानानै आङो दुखुजों लोगोसे आङो दिनैहाय प्रेस मिट होनांगौ गोनांथि फैदों। मानोना आङो गोबांनि जेंनायाव दङ, जोङो बलथे आङो दङ दा जेंनायाव। दा बिनि थाखाय आं प्रेस मिट होनांगौ गोनांथि फैदों। खोथा जाहैबाय आं 2009आवहाय NDFB आव जयनिं जानानै आं 2014आवहाय आं हमजादों वेस्ट बेंगल स्टेटआव। वेस्ट बेंगल स्टेटआव हमजानानै आं मास मोनसे जेल जानानै क'क्राझारावहाय आङो मेक्सिमाम 9 माससिम जेल जाफैदों। आं 2015आवहाय आं गदों। गनानैहाय आङो 3 बोसोर परे आङो कर्ट केस गानांगौ गोनां फैदों। गायै गायै आङो दिनैसिम गानानै आरो माबे संबिधान इण्डियान संबिधानावथ' नोङो बेबायदि माबा गैयाना, बिखौ लानानै दिनैहाय माबे हिसाबैहाय जोंखौहाय माने केस गोदानाव खोख्लैबावना दोनखो। दिनैनि दिनाव जों केस गोदान गाफिननांगौ, जामिन लाफिननांगौ गोनांथि फैदों। बेखौनो सरकारनाव खावलायहरो, सरकारा जोंखौ नाय। आरो दिनैसिम जोङो सरकारनिफ्राय आङो सरकारनि अनसुंथाइबो आं मोनाखै। आरो दा NDFB आव दे जों इसेबां बर'नि प्रटेक्सन आर्मि जानानै दे जों खामानि मावदों, बे खामानि मावनायावबो दा जोङो NDFB आवबो जोङो लिस्ट दंना गैया बेखौबो जों बुंनो रोङा। आङो गावनो बुंनो रोङा दे आङो सासे NDFB होननानैहाय। खिन्थु जों दिनैसिमाव इसेबां आर्मि पुलिसजों गावलायनांगौ मोगा मोगि जाबोदों, थेवबो दिनैसिमाव जोङो मानो सरकारजों नायसनजायाखै ना वेस्ट बेंगल स्टेटनि मानसि होननायखाय जोंखौ नायसनाखै सरकारा। बिनि थाखाय आं सरकारखौ अनुरद खालामो, खावलायो, माने जेनोखि सरकारा बे जे केस जाबसिननायखौ एसे मोजाङैहाय नोजोर होनानै नायो, जेनोखि फैगौआवहाय जेनोखि बेबायदि जाया। आरो आङो Ex.NDFB केडारफोरखौ बा जोंनि आंगो लोगोफोरखौ खावलायहरो, नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा केसआ गोदान गोदान फैफिनबाय थाथों आरो जोङो बिदिनो नाराव बिराव खारखोमानानै थानांगौ, कर्ट गाबाय थानांगौ होननानै नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा? नाथाय बिनि थाखायनो आं बुंदों, जोङो बयबो ज' जाफिनदो, ज' जानानैहाय जोङो बे केस जाबसिननाय मानायफोरखौहाय जों सरकारनावहाय आबदार खालामनि, जों सरकारनावहाय गसंथानि, मानि थाखाय जोंखौ बेबादि खालामदों, मानि थाखाय जोंखौ उफुद्रुत बानायदों। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोदों डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस। बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्रानाखै। BTR मुङानो बेसेबांबा गोजौखा। जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा गोबाङैनो पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन BTR गोरोबथाजों लोगोसे NDFBनि केसाबो थांजोबगोन, लोगोसे रिलेभेसन गासैखौबो मोनजोबगोन। नाथाय दिनैसिमाव नुबाय आंनानो केसा हाइनान्स। NDFBनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन। नन हाइनान्स नंबावा, हाइनान्सजों लोगोसे दिनैहाय बोरो आंनि केसाखौनो दिनैसिम फोजोबनो हायाखै आरो माबा गोदान केससो फैबावगासिनो दङ। NDFBनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन। होमब्ला बेबादिब्ला बिसिनि बुंनायनि गावनि खुगानि जे जबान बेफोरखौ दोननांगौ, बिसोरखौ मानो दोननो रोङाखै दिनै सरकारा? बेनिखायनो नैबे समनिफ्राय जोंनि बिदा फंबायफ्रा जे दिनै न'आव फैफिनसिगोन, माखासेखौ जों जेलनिफ्राय बरननांगोन, माखासेखौ जोङो दिनै बेंगुरा जानायफोरखौ जोङो जोथोन लानांगोन, जोंनि मुंख्लं न'खरफोरखौ जोङो नायनांगोन, जायनि थाखाय मुंख्लं न'खराव 5 लाख होनांगोन होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय दाबि दैखांनानै बेवहाय माने सुक्तियाव जोङो लिरनानै लानानै फैदों। NDFBनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन।
जोंखौहाय नायस'ना लासै जोबलांसाराबो थैनानै थांबाय आरो जोंनि आन्दारावनो जों जेब्ला सेक्सनाव दङमोन बे समावनो जोंनि आन्दारावहाय गैयालाबो जोंनि लोगोफ्रा 15 থেকে 20 जन थैलांबाय दिनैसिम जों अनसुंथाइ मोनाखै होमब्ला सरकारा जोंखौ नायालासे सोरखौ नायनो सानदों जोंनि मुंख्लं नखरफोरखौ जोङो नायनांगोन जायनि थाखाय मुंख्लं नखराव 5 लाख होनांगोन होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय दाबि दैखांनानै बेवहाय माने सुक्तियाव जोङो लिरनानै लानानै फैदों आं बै समाव खोनादोंमोन गोबां मानसिफोरनोहाय थैनायफोरनो मुंख्लंफोरनो गोबांनि थाखा होगासिनो दङ अनसुंथाइ हरदों Ex.NDFB फोरनो अनसुंथाइ हरदों बोरो खिन्थु जाय मानसिया अरिजिनाल केडारफोर जानानै दङ बेफोरो जुदि अनसुंथाइ मोनाबा सोरबादिया मोनो दिनै अनसुंथाइखौ आं जों लुबैया केसाथ' अन्तन्त'फोरके जोङो जोबनायनि लामायाव थांनांगौसै बेखौनो आं लुबैयो जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा गोबाङैनो पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन BTR गोरोबथाजों लोगोसे NDFB नि केसाबो थांजोबगोन लोगोसे रिलेभेसन गासैखौबो मोनजोबगोन नाथाय दिनैसिमाव नुबाय आंनानो केसा हाइनान्स नन हाइनान्स नंबावा हाइनान्सजों लोगोसे दिनैहाय बोरो आंनि केसाखौनो दिनैसिम फोजोबनो हायाखै आरो माबा गोदान केससो फैबावगासिनो दङ होमब्ला बेबादिब्ला बिसिनि बुंनायनि गावनि खुगानि जे जबान बेफोरखौ दोननांगौ बिसोरखौ मानो दोननो रोङाखै दिनै सरकारा बेखौनो खावलायहरो जोङो जेनोखि बेबादि दाखालामथों जेनोखि जोंखौबो नायथों जोंबो फेमिलि गोनां जोंनि फेमिलि फारसे जोंखौबो नायहर दिनैहाय जोङो बेसे थाखा फैसा गारनानै जों कर्ट कासारि गाबाय थाफैनो हानांगौ जोङो सोलिनाया बिदिनो दिनैहाय जों सरकारनिफ्रायथ' आं अनसुंथाइ थाइसेबो मोनाखै आरो सरकारा दा जोंखौहाय मा खालामदों बेखौ आं बुंनो रोङा खिन्थु आङो न'आवहाय सोलियो गायनाय फुनाय हाजिरा दाउ अमा बोरमा लाहोनानै आं बेफोरजोंनो फानै मायैहाय आङो कर्ट कासारिखौ गाफैनांगौ गोनांथि फैयो खिन्थु बेसे बेबादि गाबाय थानो हानो दिनैहाय गोदान केस फैबाय मास मोनसे उनाव जुदिसा गोदान केस फैयोबा जों मा फाननानै होफैनो बेसेबां जों गभर्नमेन्टनो थाखा होबाय थाफैनो बेवहाय कर्ट कासारि गाफैबाय थानो बेबादिथ' सम्भब जाया होमब्ला बेबादियावहाय जुदिसा जों बायसान्स वारेन्ट थांनानै जों गाफैनो रोङाब्ला थाखा फैसानि प्रब्लेमाव हमजायोबा होमबा बिनि दायथ'खौ सोर लानो आसाम सरकार लानो ना BTR सरकार लानो ना जोंनि दैदेनगिरिफ्रा लानो बेखौनो आङो खावलायो दिनैहाय आङो गोदान जामिन लाफैनांगौ गोनांथि फैदों आंल' नङा आंजों लोगोसे सासे दंबावो बिबो गोदान जामिन लानांगौ होननानै जादों माखासेयाथ' नोङो गुवाहाटियावहाय दंहैयो दा जों सानैया गोदान बेल दिनैहाय लानांगौ गोनां फैदों जोंथ' जोबलांसारजों जों आं गार्डआवहाय दङमोन हा मिथिंगा सारमोनजोंहाय ओमफ्राय दा जोङोथ' गोबाव सम जाबाय गोबाव सम जानानैहाय दिनैहाय जोंखौहाय नायस'ना लासै जोबलांसाराबो थैनानै थांबाय आरो जोंनि आन्दारावनो जों जेब्ला सेक्सनाव दङमोन बे समावनो जोंनि आन्दारावहाय गैयालाबो जोंनि लोगोफ्रा 15 থেকে 20 जन थैलांबाय दिनैसिम जों अनसुंथाइ मोनाखै होमब्ला सरकारा जोंखौ नायालासे सोरखौ नायनो सानदों आं बै समाव खोनादोंमोन गोबां मानसिफोरनोहाय थैनायफोरनो मुंख्लंफोरनो गोबांनि थाखा होगासिनो दङ अनसुंथाइ हरदों Ex.NDFB फोरनो अनसुंथाइ हरदों बोरो खिन्थु जाय मानसिया अरिजिनाल केडारफोर जानानै दङ बेफोरो जुदि अनसुंथाइ मोनाबा सोरबादिया मोनो दिनै अनसुंथाइखौ आं जों लुबैया केसाथ' अन्तन्त'फोरके जोङो जोबनायनि लामायाव थांनांगौसै बेखौनो आं लुबैयो सारजोंहाय आं कन्टेक्ट खालामदों गबिन्द सारमोनजोंथ' आङो कन्टेक्ट खालामनो मोनाखै सावरायग्रा सार फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदों लिस्टबो हरदों आङो फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन नाथाय जोंनि माबाया जाफुंहैयाखिसै रायलायनायाबो जों सेरखम हाहैजोबाखिसै बिसोरजोंहाय जोङो टाइम होनो हायाखिसै बिथांमोना दा जों खावलायहरो सारमोना जेनोखि जोंखौ नायहरो वेस्ट बेंगल स्टेटनि युनिलिश मुसाहारी जेटलि Ex.NDFB केडार दा आङो माखासे आंनि समस्याखौ लानानै आङो दुखुजों लोगोसे आङो दिनैहाय प्रेस मिट होनांगौ गोनांथि फैदों मानोना आङो गोबांनि जेंनायाव दङ जोङो बलथे आङो दङ दा जेंनायाव दा बिनि थाखाय आं प्रेस मिट होनांगौ गोनांथि फैदों खोथा जाहैबाय आं 2009 आवहाय NDFB आव जयनिं जानानै आं 2014 आवहाय आं हमजादों वेस्ट बेंगल स्टेटआव हमजानानै आं मास मोनसे जेल जानानै क'क्राझारावहाय आङो मेक्सिमाम 9 माससिम जेल जाफैदों आं 2015 आवहाय आं गदों गनानैहाय आङो 3 बोसोर परे आङो कर्ट केस गानांगौ गोनां फैदों गायै आङो दिनैसिम गानानै आरो माबे संबिधान इण्डियान संबिधानावथ' नोङो बेबादि माबा गैयाना बिखौ लानानै दिनैहाय माबे हिसाबैहाय जोंखौहाय माने केस गोदानाव खोख्लैबावना दोनखो दिनैनि दिनाव जों केस गोदान गाफिननांगौ जामिन लाफिननांगौ गोनांथि फैदों बेखौनो सरकारनाव खावलायहरो सरकारा जोंखौ नाय आरो दिनैसिम जोङो सरकारनिफ्राय आङो सरकारनि अनसुंथाइबो आं मोनाखै आरो दा NDFB आव दे जों इसेबां बर'नि मोनसे
बर'नि प्रटेक्शन आर्मि जानानै दे जों खामानि मावदों बे खामानि मावनायावबो दा जोङो एनडिएफबि आवबो जोङो लिस्ट दंना गैया बेखौबो जों बुंनो रोङा आङो गावनो बुंनो रोङा दे आङो सासे एनडिएफबि होननानैहाय खिन्थु जों दिनैसिमाव एसेबां आर्मि पुलिसजों गावलायनांगौ मोगा मोगि जाबोदों थेवबो दिनैसिमाव जोङो मानो सरकारजों नायसनजायाखै ना वेस्ट बेंगल स्टेटनि मानसि होननायखाय जोंखौ नायसनाखै सरकारा बिनि थाखाय आं सरकारखौ अनुरद खालामो खावलायो माने जेनोखि सरकारा बे जे केस जाबसिननाय बे केस जाबसिननायखौ एसे मोजाङैहाय नोजोर होनानै नायो जेनोखि फैगौआवहाय जेनोखि बेबायदि जाया आरो आङो एक्स.NDFB केडारफोरखौ बा जोंनि आंगो लोगोफोरखौ खावलायहरो नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा केसआ गोदान गोदान फैफिनबाय थाथों आरो जोङो बिदिनो नाराव बिराव खारखोमाबानानै थानांगौ कट गाबाय थानांगौ होननानै नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा नाथाय बिनि थाखायनो आं बुंदों जोङो बयबो ज' जाफिनदो ज' जानानैहाय जोङो बे केस जाबसिननाय मानायफोरखौहाय जों सरकारनावहाय आबदार खालामनि जों सरकारनावहाय गसंथानि मानि थाखाय जोंखौ बेबादि खालामदों मानि थाखाय जोंखौ उफुद्रुत बानायदों डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोदों डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस बर'नि अखोराङाव दाबोनो मुस्रानाखै BTR मुङानो बेसेबांबा गोजौखा जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा गोबाङैनो पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन BTR गोरोबथाजों लोगोसे एनडिएफबिनि केसआबो थांजोबगोन लोगोसे रिलेभेसन गासैखौबो मोनजोबगोन नाथाय दिनैसिमाव नुबाय आंनानो केसआ हाइनान्स एनडिएफबिनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन नन हाइनान्स नंबावा हाइनान्सजों लोगोसे दिनैहाय बोरो आंनि केसखौनो दिनैसिम फोजोबनो हायाखै आरो माबा गोदान केससो फैबावगासिनो दङ एनडिएफबिनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन होमब्ला बेबादिब्ला बिसिनि बुंनायनि गावनि खुगानि जे जबान बेफोरखौ दोननांगौ बिसोरखौ मानो दोननो रोङाखै दिनै सरकारा बेनिखायनो नैबे समनिफ्राय जोंनि बिदा फंबायफ्रा जे दिनै न'आव फैफिनसिगोन माखासेखौ जों जेलनिफ्राय बरननांगोन माखासेखौ जोङो दिनै बेंगुरा जानायफोरखौ जोङो जोथोन लानांगोन जोंनि मुंख्लं न'खरफोरखौ जोङो नायनांगोन जायनि थाखाय मुंख्लं न'खराव 5 लाख होनांगोन होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय दाबि दैखांनानै बेवहाय माने सुक्तियाव जोङो लिरनानै लानानै फैदों एनडिएफबिनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन नायसना लासै जोबलां साराबो थैनानै थांबाय आरो जोंनि आन्दारावनो जों जेब्ला सेक्सनाव दङमोन बे समावनो जोंनि आन्दारावहाय गैयालाबो जोंनि लोगोफ्रा 15 থেকে 20 जन थैलांबाय दिनैसिम जों अनसुंथाइ मोनाखै होमब्ला सरकारा जोंखौ नायालासै सोरखौ नायनो सानदों जोंनि मुंख्लं न'खरफोरखौ जोङो नायनांगोन जायनि थाखाय मुंख्लं न'खराव 5 लाख होनांगोन होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय दाबि दैखांनानै बेवहाय माने सुक्तियाव जोङो लिरनानै लानानै फैदों आं बै समाव खोनादोंमोन गोबां मानसिफोरनोहाय थैनायफोरनो मुंख्लंफोरनो गोबांनि थाखा होगासिनो दङ अनसुंथाइ हरदों एक्स.NDFBफोरनो अनसुंथाइ हरदों बोरो खिन्थु जाय मानसिया अरिजिनाल केडारफोर जानानै दङ बेफोरो जुदि अनसुंथाइ मोनाबा सोरबादिया मोनो दिनै अनसुंथाइखौ जों लुबैया केसआथ' अन्त'फोरके जोङो जोबनायनि लामायाव थांनांगौसै बेखौनो आं लुबैयो जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा गोबाङैनो पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन BTR गोरोबथाजों लोगोसे एनडिएफबिनि केसआबो थांजोबगोन लोगोसे रिलेभेसन गासैखौबो मोनजोबगोन नाथाय दिनैसिमाव नुबाय आंनानो केसआ हाइनान्स नन हाइनान्स नंबावा हाइनान्सजों लोगोसे दिनैहाय बोरो आंनि केसखौनो दिनैसिम फोजोबनो हायाखै आरो माबा गोदान केससो फैबावगासिनो दङ होमब्ला बेबादिब्ला बिसिनि बुंनायनि गावनि खुगानि जे जबान बेफोरखौ दोननांगौ बिसोरखौ मानो दोननो रोङाखै दिनै सरकारा बेखौनो खावलायहरो जोङो जेनोखि बेबादि दाखालामथों जेनोखि जोंखौबो नायथों जोंबो फेमिलि गोनां जोंनि फेमिलि फारसे जोंखौबो नायहर दिनैहाय जोङो बेसे थाखा फैसा गारनानै जों कर्ट कासारि गाबाय थाफैनो हानांगौ
जोङो सोलिनाया बिदिनो दिनैहाय जों सरकारनिफ्रायथ' आं अनसुंथाइ थाइसेबो मोनाखै आरो सरकारा दा जोंखौहाय मा खालामदों बेखौ आं बुंनो रोङा खिन्थु आङो न'आवहाय सोलियो गायनाय फुनाय हाजिरा दाउ अमा बोरमा लाहोनानै आं बेफोरजोंनो फानै मायैहाय आङो कर्ट कासारिखौ गाफैनांगौ गोनांथि फैयो खिन्थु बेसे बेबादि गाबाय थानो हानो दिनैहाय गोदान केस फैबाय मास मोनसे उनाव जुदिसा गोदान केस फैयोबा जों मा फाननानै होफैनो बेसेबां जों गभर्नमेन्टनो थाखा होबाय थाफैनो बेवहाय कर्ट कासारि गाफैबाय थानो बेबादिथ' सम्भब जाया होनब्ला बेबादियावहाय जुदिसा जों बायसान्स वारेन्ट थांनानै जों गाफैनो रोङाब्ला थाखा फैसानि प्रब्लेमाव हमजायोबा होमबा बिनि दायथ'खौ सोर लानो आसाम सरकार लानो ना BTR सरकार लानो ना जोंनि दैदेनगिरिफ्रा लानो बेखौनो आङो खावलायो दिनैहाय आङो गोदान जामिन लाफैनांगौ गोनांथि फैदों आंल' नङा आंजों लोगोसे सासे दंबावो बिबो गोदान जामिन लानांगौ गोनां जादों माखासेयाथ' नोङो गुवाहाटियावहाय दंहैयो दा जों सानैया गोदान बेल दिनैहाय लानांगौ गोनां फैदों जोंथ' जोबलांसार जों आं गार्डआवहाय दङमोन हा मिथिंगा सारमोनजोंहाय ओमफ्राय दा जोङोथ' गोबाव सम जाबाय गोबाव सम जानानैहाय दिनैहाय जोंखौहाय नायस'ना लासै जोबलांसाराबो थैनानै थांबाय आरो जोंनि आन्दारावनो जों जेब्ला सेक्सनाव दङमोन बे समावनो जोंनि आन्दारावहाय गैयाब्लाबो जोंनि लोगोफ्रा 15 থেকে 20 जन थैलांबाय दिनैसिम जों अनसुंथाइ मोनाखै होमब्ला सरकारा जोंखौ नायालासे सोरखौ नायनो सानदों आं बै समाव खोनादोंमोन गोबां मानसिफोरनोहाय थैनायफोरनो मुंख्लंफोरनो गोबांनि थाखा होगासिनो दङ अनसुंथाइ हरदों Ex.NDFB फोरनो अनसुंथाइ हरदों बोरो खिन्थु जाय मानसिया अरिजिनाल केडारफोर जानानै दङ बेफोरो जुदि अनसुंथाइ मोनाबा सोरबादिया मोनो दिनै अनसुंथाइखौ आं जों लुबैया केसाथ' अन्त'पक्षे जोङो जोबनायनि लामायाव थांनांगौसै बेखौनो आं लुबैयो सारजोंहाय आं कन्टेक्ट खालामदों गोबिन्द सारमोनजोंथ' आङो कन्टेक्ट खालामनो मोनाखै सावरायग्रा सार फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदों लिस्टबो हरदों आङो फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन नाथाय जोंनि माबाया जाफुंहैयाखिसै रायलायनायाबो जों सेरखम हाहैजोबाखिसै बिसोरजोंहाय जोङो टाइम होनो हायाखिसै बिथांमोना दा जों खावलायहरो सारमोना जेनोखि जोंखौ नायहरो बेंगल स्टेटनि Unilish Mushahary जेटलि Ex.NDFB केडार दा आङो माखासे आंनि समस्याखौ लानानै आङो दुखुजों लोगोसे आङो दिनैहाय प्रेस मिट होनांगौ गोनांथि फैदों मानोना आङो गोबांनि जेंनायाव दङ जोङो बलथे आङो दङ दा जेंनायाव दा बिनि थाखाय आं प्रेस मिट होनांगौ गोनांथि फैदों खोथा जाहैबाय आं 2009 आवहाय NDFB आव जयनिं जानानै आं 2014 आवहाय आं हमजादों वेस्ट बेंगल स्टेटआव हमजानानै आं मास मोनसे जेल जानानै क'क्राझारावहाय आङो मेक्सिमाम 9 माससिम जेल जाफैदों आं 2015 आवहाय आं गदों गनानैहाय आङो 3 बोसोर परे आङो कर्ट केस गानांगौ गोनां फैदों गायै आङो दिनैसिम गानानै आरो माबे संबिधान इण्डियान संबिधानावथ' नोङो बेबादि माबा गैयाना बिखौ लानानै दिनैहाय माबे हिसाबैहाय जोंखौहाय माने केस गोदानाव खोख्लैबावना दोनखो दिनैनि दिनाव जों केस गोदान गाफिननांगौ जामिन लाफिननांगौ गोनांथि फैदों बेखौनो सरकारनाव खावलायहरो सरकारा जोंखौ नाय आरो दिनैसिम जोङो सरकारनिफ्राय आङो सरकारनि अनसुंथाइबो आं मोनाखै आरो दा NDFB आव जे जों इसेबां बर'नि प्रटेक्सन आर्मि जानानै जे जों खामानि मावदों बे खामानि मावनायावबो दा जोङो NDFB आवबो जोङो लिस्ट दंना गैया बेखौबो जों बुंनो रोङा आङो गावनो बुंनो रोङा दे आङो सासे NDFB होननानैहाय खिन्थु जों दिनैसिमाव इसेबां आर्मि पुलिसजों गावलायनांगौ मोगा मोगि जाबोदों थेवबो दिनैसिमाव जोङो मानो सरकारजों नायसनजायाखै ना वेस्ट बेंगल स्टेटनि मानसि होननायखाय जोंखौ नायसनाखै सरकारा बिनि थाखाय आं सरकारखौ अनुरद खालामो खावलायो माने जेनोखि सरकारा बे जे केस जाबसिननायखौ एसे मोजाङैहाय नोजोर होनानै नायो जेनोखि फैगौआवहाय जेनोखि बेबायदि जाया आरो आङो Ex.NDFB केडारफोरखौ बा जोंनि आंगो लोगोफोरखौ खावलायहरो नोंथांमोनाबो हास्थायो नामा केसआ गोदान फैफिनबाय थाथों आरो जोङो बिदिनो नाराव बिराव खारखोमानानै थानांगौ कर्ट गाबाय थानांगौ होननानै नोंथांमोनाबो हास्थायो नामा नाथाय बिनि थाखायनो आं बुंदों जोङो बयबो ज' जाफिनदो ज' जानानैहाय जोङो बे केस जाबसिननाय मानायफोरखौहाय जों सरकारनावहाय आबदार खालामनि जों सरकारनावहाय गसंथानि मानि थाखाय जोंखौ बेबादि खालामदों मानि थाखाय जोंखौ उपद्रब बानायदों डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस
बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै BTR मुङानो बेसेबांबा गोजौखा औ जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा गोबाङैनो पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन BTR गोरोबथाजों लोगोसे NDFBनि केसाबो थांजोबगोन लोगोसे रिलेभेसन गासैखौबो मोनजोबगोन नाथाय दिनैसिमाव नुबाय आंनानो केसा हाइनान्स NDFBनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन नन हाइनान्स नंबावा हाइनान्सजों लोगोसे दिनैहाय बोरो आंनि केसाखौनो दिनैसिम फोजोबनो हायाखै आरो माबा गोदान केससो फैबावगासिनो दङ NDFBनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन होमब्ला बेबादिब्ला बिसिनि बुंनायनि गावनि खुगानि जे जबान बेफोरखौ दोननांगौ बिसोरखौ मानो दोननो रोङाखै दिनै सरकारा बेनिखायनो नैबे समनिफ्राय जोंनि बिदा फंबायफ्रा जे दिनै न'आव फैफिनसिगोन माखासेखौ जों जेलनिफ्राय बरननांगोन माखासेखौ जोङो दिनै बेंगुरा जानायफोरखौ जोङो जोथोन लानांगोन जोंनि मुंख्लं न'खरफोरखौ जोङो नायनांगोन जायनि थाखाय मुंख्लं न'खराव 5 लाख होनांगोन होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय दाबि दैखांनानै बेवहाय माने सुक्तियाव जोङो लिरनानै लानानै फैदों NDFBनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन बेखौहाय नायसना लासै जोबलां साराबो थैनानै थांबाय आरो जोंनि आन्दारावनो जों जेब्ला सेक्सनाव दङमोन बे समावनो जोंनि आन्दारावहाय गैयालाबो जोंनि लोगोफ्रा 15 থেকে 20 जन थैलांबाय दिनैसिम जों अनसुंथाइ मोनाखै होमब्ला सरकारा जोंखौ नायालासै सोरखौ नायनो सानदों जोंनि मुंख्लं न'खरफोरखौ जोङो नायनांगोन जायनि थाखाय मुंख्लं न'खराव 5 लाख होनांगोन होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय दाबि दैखांनानै बेवहाय माने सुक्तियाव जोङो लिरनानै लानानै फैदों आं बै समाव खोनादोंमोन गोबां मानसिफोरनोहाय थैनायफोरनो मुंख्लंफोरनो गोबांनि थाखा होगासिनो दङ अनसुंथाइ हरदों Ex.NDFBफोरनो अनसुंथाइ हरदों बोरो खिन्थु जाय मानसिया अरिजिनाल केडारफोर जानानै दङ बेफोरो जुदि जों अनसुंथाइ मोनाबा सोरबादिया मोनो दिनै अनसुंथाइखौ आं जों लुबैया केसाथ' अन्त'पक्षे जोङो जोबनायनि लामायाव थांनांगौसै बेखौनो आं लुबैयो औ जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा गोबाङैनो पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन BTR गोरोबथाजों लोगोसे NDFBनि केसाबो थांजोबगोन लोगोसे रिलेभेसन गासैखौबो मोनजोबगोन नाथाय दिनैसिमाव नुबाय आंनानो केसा हाइनान्स नन हाइनान्स नंबावा हाइनान्सजों लोगोसे दिनैहाय बोरो आंनि केसाखौनो दिनैसिम फोजोबनो हायाखै आरो माबा गोदान केससो फैबावगासिनो दङ होमब्ला बेबादिब्ला बिसिनि बुंनायनि गावनि खुगानि जे जबान बेफोरखौ दोननांगौ बिसोरखौ मानो दोननो रोङाखै दिनै सरकारा बेखौनो खावलायहरो जोङो जेनोखि बेबादि दाखालामथों जेनेबा जोंखौबो नायथों जोंबो फेमिलि गोनां जोंनि फेमिलि फारसे जोंखौबो नायहर दिनैहाय जोङो बेसे थाखा फैसा गारनानै जों कर्ट कासारि गाबाय थाफैनो हानांगौ जोङो सोलिनाया बिदिनो दिनैहाय जों सरकारनिफ्रायथ' आं अनसुंथाइ थाइसेबो मोनाखै आरो सरकारा दा जोंखौहाय मा खालामदों बेखौ आं बुंनो रोङा खिन्थु आङो न'आवहाय सोलियो गायनाय फुनाय हाजिरा दाउ अमा बोरमा लाहोनानै आं बेफोरजोंनो फानै मायैहाय आङो कर्ट कासारिखौ गाफैनांगौ गोनांथि फैयो खिन्थु बेसे बेबादि गाबाय थानो हानो दिनैहाय गोदान केस फैबाय मास मोनसे उनाव जुदिसा गोदान केस फैयोबा जों मा फाननानै होफैनो बेसेबां जों गभर्नमेन्टनो थाखा होबाय थाफैनो बेवहाय कर्ट कासारि गाफैबाय थानो बेबादिथ' सम्भब जाया होनब्ला बेबादियावहाय जुदिसा जों बायसान्स वारेन्ट थांनानै जों गाफैनो रोङाब्ला थाखा फैसानि प्रब्लेमाव हमजायोबा होमबा बिनि दायथ'खौ सोर लानो आसाम सरकार लानो ना BTR सरकार लानो ना जोंनि दैदेनगिरिफ्रा लानो बेखौनो आं खावलायो दिनैहाय आङो गोदान जामिन लाफैनांगौ गोनांथि फैदों आंल' नङा आंजों लोगोसे सासे दंबावो बिबो गोदान जामिन लानांगौ होननानै जादों माखासेयाथ' नोङो गुवाहाटियावहाय दंहैयो दा जों सानैया गोदान बेल दिनैहाय लानांगौ गोनां फैदों जोंथ' जोबलां सारजोंनो आं गार्डआवहाय दङमोन हा मिथिंगा सारमोनजोंहाय ओमफ्राय दा जोङोथ' गोबाव सम जाबाय गोबाव सम जानानैहाय दिनैहाय जोंखौहाय नायसना लासै जोबलां साराबो थैनानै थांबाय आरो जोंनि आन्दारावनो जों जेब्ला सेक्सनाव दङमोन बे समावनो जोंनि आन्दारावहाय गैयालाबो जोंनि लोगोफ्रा 15 থেকে 20 जन थैलांबाय दिनैसिम जों अनसुंथाइ मोनाखै होमब्ला सरकारा जोंखौ नायालासै सोरखौ नायनो सानदों आं बै समाव खोनादोंमोन गोबां मानसिफोरनोहाय थैनायफोरनो मुंख्लंफोरनो गोबांनि थाखा होगासिनो दङ अनसुंथाइ हरदों Ex.NDFBफोरनो अनसुंथाइ हरदों बोरो खिन्थु जाय मानसिया अरिजिनाल केडारफोर जानानै दङ बेफोरो जुदि जों अनसुंथाइ मोनाबा सोरबादिया मोनो दिनै अनसुंथाइखौ आं जों लुबैया
केसाथ' अन्त'पक्षे जोङो जोबनायनि लामायाव थांनांगौसै बेखौनो आं लुबैयो। सारजोंहाय आं कन्टेक्ट खालामदों गोबिन्द सारमोनजोंथ' आङो कन्टेक्ट खालामनो मोनाखै। सावरायग्रा सार फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदों, लिस्टबो हरदों आङो। फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन, नाथाय जोंनि माबाया जाफुंहैयाखिसै, रायलायनायाबो जों सेरखम हायजोबाखिसै बिसोरजोंहाय जोङो टाइम होनो हायाखिसै बिथांमोना। दा जों खावलायहरो सारमोना जेनाखि जोंखौ नायहरो। थेंक इउ। बेंगल स्टेटनि इउनिलिश मुसाहारी एम जेटलि Ex.NDFB केडार। दा आङो माखासे आंनि समस्याखौ लानानै आङो दुखुजों लोगोसे आङो दिनैहाय प्रेस मिट होनांगौ गोनांथि फैदों। मानोना आङो गोबांनि जेंनायाव दङ जोङो दा। जोङो बलथे आङो दङ दा जेंनायाव। दा बिनि थाखाय आं प्रेस मिट होनांगौ गोनांथि फैदों। खोथा जाहैबाय आं 2009 आवहाय NDFB आव जइनिं जानानै आं 2014 आवहाय आं हमजादों वेस्ट बेंगल स्टेटआव। वेस्ट बेंगल स्टेटआव हमजानानै आं मास मोनसे जेल जानानै क'क्राझारावहाय आङो मेक्सिमाम 9 माससिम जेल जाफैदों। आं 2015 आवहाय आं गदों। गनानैहाय आङो 3 बोसोर परे आङो कर्ट केस गानांगौ गोनां फैदों। गायै गायै आङो दिनैसिम गानानै आरो माबे संबिधान इण्डियान संबिधानावथ' नोङो बेबायदि माबा गैयाना, बिखौ लानानै दिनैहाय माबे हिसाबैहाय जोंखौहाय माने केस गोदानाव खोख्लैबावना दोनखो दिनैहाय। दिनैनि दिनाव जों केस गोदान गाफिननांगौ, जामिन लाफिननांगौ गोनांथि फैदों। बेखौनो सरकारनाव खावलायहरो, सरकारा जोंखौ नाय। आरो दिनैसिम जोङो सरकारनिफ्राय आङो सरकारनि अनसुंथाइबो आं मोनाखै। आरो दा NDFB आव दे जों इसेबां बर'नि प्रटेक्सन आर्मि जानानै दे जों खामानि मावदों, बे खामानि मावनायावबो दा जोङो NDFB आवबो जोङो लिस्ट दंना गैया बेखौबो जों बुंनो रोङा। आङो गावनो बुंनो रोङा दे आङो सासे NDFB होननानैहाय। खिन्थु जों दिनैसिमाव इसेबां आर्मि पुलिसजों गावलायनांगौ मोगा मोगि जाबोदों, थेवबो दिनैसिमाव जोङो मानो सरकारजों नायसनजायाखै ना वेस्ट बेंगल स्टेटनि मानसि होननायखाय जोंखौ नायसनाखै सरकारा। बिनि थाखाय आं सरकारखौ अनुरद खालामो, खावलायो, माने जेनोखि सरकारा बे जे केस जाबसिननायखौ एसे मोजाङैहाय नोजोर होनानै नायो, जेनोखि फैगौआवहाय जेनोखि बेबायदि जाया। आरो आङो Ex.NDFB केडारफोरखौ बा जोंनि आंगो लोगोफोरखौ खावलायहरो, नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा केसआ गोदान गोदान फैफिनबाय थाथों आरो जोङो बिदिनो नाराव बिराव खारखोमानानै थानांगौ, कर्ट गाबाय थानांगौ होननानै नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा? नाथाय बिनि थाखायनो आं बुंदों जोङो बयबो ज' जाफिनदो, ज' जानानैहाय जोङो बे केस जाबसिननाय मानायफोरखौहाय जों सरकारनावहाय आबदार खालामनि, जों सरकारनावहाय गसंथानि मानि थाखाय जोंखौ बेबादि खालामदों, मानि थाखाय जोंखौ उफुद्रुत बानायदों। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोदों डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस। बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्रानाखै। BTR मुङानो बेसेबांबा गोजौखा। जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा गोबाङैनो पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन BTR गोरोबथाजों लोगोसे NDFBनि केसाबो थांजोबगोन, लोगोसे रिलेभेसन गासैखौबो मोनजोबगोन। नाथाय दिनैसिमाव नुबाय आंनानो केसा हाइनान्स। NDFBनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन। नन हाइनान्स नंबावा, हाइनान्सजों लोगोसे दिनैहाय बोरो आंनि केसाखौनो दिनैसिम फोजोबनो हायाखै आरो माबा गोदान केससो फैबावगासिनो दङ। NDFBनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन। होमब्ला बेबादिब्ला बिसिनि बुंनायनि गावनि खुगानि जे जबान बेफोरखौ दोननांगौ, बिसोरखौ मानो दोननो रोङाखै दिनै सरकारा? बेनिखायनो नैबे समनिफ्राय जोंनि बिदा फंबायफ्रा जे दिनै न'आव फैफिनसिगोन, माखासेखौ जों जेलनिफ्राय बरननांगोन, माखासेखौ जोङो दिनै बेंगुरा जानायफोरखौ जोङो जोथोन लानांगोन, जोंनि मुंख्लं न'खरफोरखौ जोङो नायनांगोन, जायनि थाखाय मुंख्लं न'खराव 5 लाख होनांगोन होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय दाबि दैखांनानै बेवहाय माने सुक्तियाव जोङो लिरनानै लानानै फैदों। NDFBनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन।
जोंखौहाय नायस'ना लासै जोबलांसाराबो थैनानै थांबाय आरो जोंनि आन्दारावनो जों जेब्ला सेक्सनाव दङमोन बे समावनो जोंनि आन्दारावहाय गैयालाबो जोंनि लोगोफ्रा 15 থেকে 20 जन थैलांबाय दिनैसिम जों अनसुंथाइ मोनाखै होमब्ला सरकारा जोंखौ नायालासे सोरखौ नायनो सानदों जोंनि मुंख्लं नखरफोरखौ जोङो नायनांगोन जायनि थाखाय मुंख्लं नखराव 5 लाख होनांगोन होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय दाबि दैखांनानै बेवहाय माने सुक्तियाव जोङो लिरनानै लानानै फैदों आं बै समाव खोनादोंमोन गोबां मानसिफोरनोहाय थैनायफोरनो मुंख्लंफोरनो गोबांनि थाखा होगासिनो दङ अनसुंथाइ हरदों Ex.NDFB फोरनो अनसुंथाइ हरदों बोरो खिन्थु जाय मानसिया अरिजिनाल केडारफोर जानानै दङ बेफोरो जुदि अनसुंथाइ मोनाबा सोरबादिया मोनो दिनै अनसुंथाइखौ आं जों लुबैया केसाथ' अन्त'पक्षे जोङो जोबनायनि लामायाव थांनांगौसै बेखौनो आं लुबैयो जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा गोबाङैनो पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन BTR गोरोबथाजों लोगोसे NDFB नि केसाबो थांजोबगोन लोगोसे रिलेभेसन गासैखौबो मोनजोबगोन नाथाय दिनैसिमाव नुबाय आंनानो केसा हाइनान्स नन हाइनान्स नंबावा हाइनान्सजों लोगोसे दिनैहाय बोरो आंनि केसाखौनो दिनैसिम फोजोबनो हायाखै आरो माबा गोदान केससो फैबावगासिनो दङ होमब्ला बेबादिब्ला बिसिनि बुंनायनि गावनि खुगानि जे जबान बेफोरखौ दोननांगौ बिसोरखौ मानो दोननो रोङाखै दिनै सरकारा बेखौनो खावलायहरो जोङो जेनोखि बेबादि दाखालामथों जेनोखि जोंखौबो नायथों जोंबो फेमिलि गोनां जोंनि फेमिलि फारसे जोंखौबो नायहर दिनैहाय जोङो बेसे थाखा फैसा गारनानै जों कर्ट कासारि गाबाय थाफैनो हानांगौ जोङो सोलिनाया बिदिनो दिनैहाय जों सरकारनिफ्रायथ' आं अनसुंथाइ थाइसेबो मोनाखै आरो सरकारा दा जोंखौहाय मा खालामदों बेखौ आं बुंनो रोङा खिन्थु आङो न'आवहाय सोलियो गायनाय फुनाय हाजिरा दाउ अमा बोरमा लाहोनानै आं बेफोरजोंनो फानै मायैहाय आङो कर्ट कासारिखौ गाफैनांगौ गोनांथि फैयो खिन्थु बेसे बेबादि गाबाय थानो हानो दिनैहाय गोदान केस फैबाय मास मोनसे उनाव जुदिसा गोदान केस फैयोबा जों मा फाननानै होफैनो बेसेबां जों गभर्नमेन्टनो थाखा होबाय थाफैनो बेवहाय कर्ट कासारि गाफैबाय थानो बेबादिथ' सम्भब जाया होमब्ला बेबादियावहाय जुदिसा जों बायसान्स वारेन्ट थांनानै जों गाफैनो रोङाब्ला थाखा फैसानि प्रब्लेमाव हमजायोबा होमबा बिनि दायथ'खौ सोर लानो आसाम सरकार लानो ना BTR सरकार लानो ना जोंनि दैदेनगिरिफ्रा लानो बेखौनो आङो खावलायो दिनैहाय आङो गोदान जामिन लाफैनांगौ गोनांथि फैदों आंल' नङा आंजों लोगोसे सासे दंबावो बिबो गोदान जामिन लानांगौ होननानै जादों माखासेयाथ' नोङो गुवाहाटियावहाय दंहैयो दा जों सानैया गोदान बेल दिनैहाय लानांगौ गोनां फैदों जोंथ' जोबलांसारजों जों आं गार्डआवहाय दङमोन हा मिथिंगा सारमोनजोंहाय ओमफ्राय दा जोङोथ' गोबाव सम जाबाय गोबाव सम जानानैहाय दिनैहाय जोंखौहाय नायस'ना लासै जोबलांसाराबो थैनानै थांबाय आरो जोंनि आन्दारावनो जों जेब्ला सेक्सनाव दङमोन बे समावनो जोंनि आन्दारावहाय गैयालाबो जोंनि लोगोफ्रा 15 থেকে 20 जन थैलांबाय दिनैसिम जों अनसुंथाइ मोनाखै होमब्ला सरकारा जोंखौ नायालासे सोरखौ नायनो सानदों आं बै समाव खोनादोंमोन गोबां मानसिफोरनोहाय थैनायफोरनो मुंख्लंफोरनो गोबांनि थाखा होगासिनो दङ अनसुंथाइ हरदों Ex.NDFB फोरनो अनसुंथाइ हरदों बोरो खिन्थु जाय मानसिया अरिजिनाल केडारफोर जानानै दङ बेफोरो जुदि अनसुंथाइ मोनाबा सोरबादिया मोनो दिनै अनसुंथाइखौ आं जों लुबैया केसाथ' अन्त'पक्षे जोङो जोबनायनि लामायाव थांनांगौसै बेखौनो आं लुबैयो सारजोंहाय आं कन्टेक्ट खालामदों गबिन्द सारमोनजोंथ' आङो कन्टेक्ट खालामनो मोनाखै सावरायग्रा सार फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदों लिस्टबो हरदों आङो फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन नाथाय जोंनि माबाया जाफुंहैयाखिसै रायलायनायाबो जों सेरखम हाहैजोबाखिसै बिसोरजोंहाय जोङो टाइम होनो हायाखिसै बिथांमोना दा जों खावलायहरो सारमोना जेनोखि जोंखौ नायहरो वेस्ट बेंगल स्टेटनि युनिलिश मुसाहारी जेटलि Ex.NDFB केडार दा आङो माखासे आंनि समस्याखौ लानानै आङो दुखुजों लोगोसे आङो दिनैहाय प्रेस मिट होनांगौ गोनांथि फैदों मानोना आङो गोबांनि जेंनायाव दङ जोङो बलथे आङो दङ दा जेंनायाव दा बिनि थाखाय आं प्रेस मिट होनांगौ गोनांथि फैदों खोथा जाहैबाय आं 2009 आवहाय NDFB आव जयनिं जानानै आं 2014 आवहाय आं हमजादों वेस्ट बेंगल स्टेटआव हमजानानै आं मास मोनसे जेल जानानै क'क्राझारावहाय आङो मेक्सिमाम 9 माससिम जेल जाफैदों आं 2015 आवहाय आं गदों गनानैहाय आङो 3 बोसोर परे आङो कर्ट केस गानांगौ गोनां फैदों गायै आङो दिनैसिम गानानै आरो माबे संबिधान इण्डियान संबिधानावथ' नोङो बेबादि माबा गैयाना बिखौ लानानै दिनैहाय माबे हिसाबैहाय जोंखौहाय माने केस गोदानाव खोख्लैबावना दोनखो दिनैनि दिनाव जों केस गोदान गाफिननांगौ जामिन लाफिननांगौ गोनांथि फैदों बेखौनो सरकारनाव खावलायहरो सरकारा जोंखौ नाय आरो दिनैसिम जोङो सरकारनिफ्राय आङो सरकारनि अनसुंथाइबो आं मोनाखै आरो दा NDFB आव दे जों इसेबां बर'नि मोनसे
बर'नि प्रटेक्शन आर्मि जानानै दे जों खामानि मावदों बे खामानि मावनायावबो दा जोङो एनडिएफबि आवबो जोङो लिस्ट दंना गैया बेखौबो जों बुंनो रोङा आङो गावनो बुंनो रोङा दे आङो सासे एनडिएफबि होननानैहाय खिन्थु जों दिनैसिमाव एसेबां आर्मि पुलिसजों गावलायनांगौ मोगा मोगि जाबोदों थेवबो दिनैसिमाव जोङो मानो सरकारजों नायसनजायाखै ना वेस्ट बेंगल स्टेटनि मानसि होननायखाय जोंखौ नायसनाखै सरकारा बिनि थाखाय आं सरकारखौ अनुरद खालामो खावलायो माने जेनोखि सरकारा बे जे केस जाबसिननाय बे केस जाबसिननायखौ एसे मोजाङैहाय नोजोर होनानै नायो जेनोखि फैगौआवहाय जेनोखि बेबायदि जाया आरो आङो एक्स.NDFB केडारफोरखौ बा जोंनि आंगो लोगोफोरखौ खावलायहरो नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा केसआ गोदान गोदान फैफिनबाय थाथों आरो जोङो बिदिनो नाराव बिराव खारखोमाबानानै थानांगौ कट गाबाय थानांगौ होननानै नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा नाथाय बिनि थाखायनो आं बुंदों जोङो बयबो ज' जाफिनदो ज' जानानैहाय जोङो बे केस जाबसिननाय मानायफोरखौहाय जों सरकारनावहाय आबदार खालामनि जों सरकारनावहाय गसंथानि मानि थाखाय जोंखौ बेबादि खालामदों मानि थाखाय जोंखौ उफुद्रुत बानायदों डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस बर'नि अखोराङाव दाबोनो मुस्रानाखै BTR मुङानो बेसेबांबा गोजौखा जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा गोबाङैनो पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन BTR गोरोबथाजों लोगोसे एनडिएफबिनि केसआबो थांजोबगोन लोगोसे रिलेभेसन गासैखौबो मोनजोबगोन नाथाय दिनैसिमाव नुबाय आंनानो केसआ हाइनान्स एनडिएफबिनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन नन हाइनान्स नंबावा हाइनान्सजों लोगोसे दिनैहाय बोरो आंनि केसखौनो दिनैसिम फोजोबनो हायाखै आरो माबा गोदान केससो फैबावगासिनो दङ एनडिएफबिनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन होमब्ला बेबादिब्ला बिसोरनि बुंनायनि गावनि खुगानि जे जबान बेफोरखौ दोननांगौ बिसोरखौ मानो दोननो रोङाखै दिनै सरकारा बेनिखायनो नैबे समनिफ्राय जोंनि बिदा फंबायफ्रा जे दिनै न'आव फैफिनसिगोन माखासेखौ जों जेलनिफ्राय बरननांगोन माखासेखौ जोङो दिनै बेंगुरा जानायफोरखौ जोङो जोथोन लानांगोन जोंनि मुंख्लं न'खरफोरखौ जोङो नायनांगोन जायनि थाखाय मुंख्लं न'खराव 5 लाख होनांगोन होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय दाबि दैखांनानै बेवहाय माने सुक्तियाव जोङो लिरनानै लानानै फैदों एनडिएफबिनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन नायसना लासै जोबलां साराबो थैनानै थांबाय आरो जोंनि आन्दारावनो जों जेब्ला सेक्सनाव दङमोन बे समावनो जोंनि आन्दारावहाय गैयालाबो जोंनि लोगोफ्रा 15 থেকে 20 जन थैलांबाय दिनैसिम जों अनसुंथाइ मोनाखै होमब्ला सरकारा जोंखौ नायालासे सोरखौ नायनो सानदों जोंनि मुंख्लं न'खरफोरखौ जोङो नायनांगोन जायनि थाखाय मुंख्लं न'खराव 5 लाख होनांगोन होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय दाबि दैखांनानै बेवहाय माने सुक्तियाव जोङो लिरनानै लानानै फैदों आं बै समाव खोनादोंमोन गोबां मानसिफोरनोहाय थैनायफोरनो मुंख्लंफोरनो गोबांनि थाखा होगासिनो दङ अनसुंथाइ हरदों एक्स.NDFBफोरनो अनसुंथाइ हरदों बोरो खिन्थु जाय मानसिया अरिजिनाल केडारफोर जानानै दङ बेफोरो जुदि अनसुंथाइ मोनाबा सोरबादिया मोनो दिनै अनसुंथाइखौ जों लुबैया केसआथ' अन्त'पक्षे जोङो जोबनायनि लामायाव थांनांगौसै बेखौनो आं लुबैयो जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा गोबाङैनो पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन BTR गोरोबथाजों लोगोसे एनडिएफबिनि केसआबो थांजोबगोन लोगोसे रिलेभेसन गासैखौबो मोनजोबगोन नाथाय दिनैसिमाव नुबाय आंनानो केसआ हाइनान्स नन हाइनान्स नंबावा हाइनान्सजों लोगोसे दिनैहाय बोरो आंनि केसखौनो दिनैसिम फोजोबनो हायाखै आरो माबा गोदान केससो फैबावगासिनो दङ होमब्ला बेबादिब्ला बिसोरनि बुंनायनि गावनि खुगानि जे जबान बेफोरखौ दोननांगौ बिसोरखौ मानो दोननो रोङाखै दिनै सरकारा बेखौनो खावलायहरो जोङो जेनोखि बेबादि दाखालामथों जेनेबा जोंखौबो नायथों जोंबो फेमिलि गोनां जोंनि फेमिलि फारसे जोंखौबो नायहर दिनैहाय जोङो बेसे थाखा फैसा गारनानै जों कर्ट कासारि गाबाय थाफैनो हानांगौ
जोङो सोलिनाया बिदिनो दिनैहाय जों सरकारनिफ्रायथ' आं अनसुंथाइ थाइसेबो मोनाखै आरो सरकारा दा जोंखौहाय मा खालामदों बेखौ आं बुंनो रोङा खिन्थु आङो न'आवहाय सोलियो गायनाय फुनाय हाजिरा दाउ अमा बोरमा लाहोनानै आं बेफोरजोंनो फानै मायैहाय आङो कर्ट कासारिखौ गाफैनांगौ गोनांथि फैयो खिन्थु बेसे बेबादि गाबाय थानो हानो दिनैहाय गोदान केस फैबाय मास मोनसे उनाव जुदिसा गोदान केस फैयोबा जों मा फाननानै होफैनो बेसेबां जों गभर्नमेन्टनो थाखा होबाय थाफैनो बेवहाय कर्ट कासारि गाफैबाय थानो बेबादिथ' सम्भब जाया होनब्ला बेबादियावहाय जुदिसा जों बायसान्स वारेन्ट थांनानै जों गाफैनो रोङाब्ला थाखा फैसानि प्रब्लेमाव हमजायोबा होमबा बिनि दायथ'खौ सोर लानो आसाम सरकार लानो ना BTR सरकार लानो ना जोंनि दैदेनगिरिफ्रा लानो बेखौनो आङो खावलायो दिनैहाय आङो गोदान जामिन लाफैनांगौ गोनांथि फैदों आंल' नङा आंजों लोगोसे सासे दंबावो बिबो गोदान जामिन लानांगौ गोनां जादों माखासेयाथ' नोङो गुवाहाटियावहाय दंहैयो दा जों सानैया गोदान बेल दिनैहाय लानांगौ गोनां फैदों जोंथ' जोबलांसार जों आं गार्डआवहाय दङमोन हा मिथिंगा सारमोनजोंहाय ओमफ्राय दा जोङोथ' गोबाव सम जाबाय गोबाव सम जानानैहाय दिनैहाय जोंखौहाय नायस'ना लासै जोबलांसाराबो थैनानै थांबाय आरो जोंनि आन्दारावनो जों जेब्ला सेक्सनाव दङमोन बे समावनो जोंनि आन्दारावहाय गैयालाबो जोंनि लोगोफ्रा 15 থেকে 20 जन थैलांबाय दिनैसिम जों अनसुंथाइ मोनाखै होमब्ला सरकारा जोंखौ नायालासे सोरखौ नायनो सानदों आं बै समाव खोनादोंमोन गोबां मानसिफोरनोहाय थैनायफोरनो मुंख्लंफोरनो गोबांनि थाखा होगासिनो दङ अनसुंथाइ हरदों Ex.NDFB फोरनो अनसुंथाइ हरदों बोरो खिन्थु जाय मानसिया अरिजिनाल केडारफोर जानानै दङ बेफोरो जुदि अनसुंथाइ मोनाबा सोरबादिया मोनो दिनै अनसुंथाइखौ आं जों लुबैया केसाथ' अन्त'पक्षे जोङो जोबनायनि लामायाव थांनांगौसै बेखौनो आं लुबैयो सारजोंहाय आं कन्टेक्ट खालामदों गोबिन्द सारमोनजोंथ' आङो कन्टेक्ट खालामनो मोनाखै सावरायग्रा सार फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदों लिस्टबो हरदों आङो फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन नाथाय जोंनि माबाया जाफुंहैयाखिसै रायलायनायाबो जों सेरखम हाहैजोबाखिसै बिसोरजोंहाय जोङो टाइम होनो हायाखिसै बिथांमोना दा जों खावलायहरो सारमोना जेनोखि जोंखौ नायहरो बेंगल स्टेटनि Unilish Mushahary जेटलि Ex.NDFB केडार दा आङो माखासे आंनि समस्याखौ लानानै आङो दुखुजों लोगोसे आङो दिनैहाय प्रेस मिट होनांगौ गोनांथि फैदों मानोना आङो गोबांनि जेंनायाव दङ जोङो बलथे आङो दङ दा जेंनायाव दा बिनि थाखाय आं प्रेस मिट होनांगौ गोनांथि फैदों खोथा जाहैबाय आं 2009 आवहाय NDFB आव जयनिं जानानै आं 2014 आवहाय आं हमजादों वेस्ट बेंगल स्टेटआव हमजानानै आं मास मोनसे जेल जानानै क'क्राझारावहाय आङो मेक्सिमाम 9 माससिम जेल जाफैदों आं 2015 आवहाय आं गदों गनानैहाय आङो 3 बोसोर परे आङो कर्ट केस गानांगौ गोनां फैदों गायै आङो दिनैसिम गानानै आरो माबे संबिधान इण्डियान संबिधानावथ' नोङो बेबादि माबा गैयाना बिखौ लानानै दिनैहाय माबे हिसाबैहाय जोंखौहाय माने केस गोदानाव खोख्लैबावना दोनखो दिनैनि दिनाव जों केस गोदान गाफिननांगौ जामिन लाफिननांगौ गोनांथि फैदों बेखौनो सरकारनाव खावलायहरो सरकारा जोंखौ नाय आरो दिनैसिम जोङो सरकारनिफ्राय आङो सरकारनि अनसुंथाइबो आं मोनाखै आरो दा NDFB आव दे जों इसेबां बर'नि प्रटेक्सन आर्मि जानानै दे जों खामानि मावदों बे खामानि मावनायावबो दा जोङो NDFB आवबो जोङो लिस्ट दंना गैया बेखौबो जों बुंनो रोङा आङो गावनो बुंनो रोङा दे आङो सासे NDFB होननानैहाय खिन्थु जों दिनैसिमाव इसेबां आर्मि पुलिसजों गावलायनांगौ मोगा मोगि जाबोदों थेवबो दिनैसिमाव जोङो मानो सरकारजों नायसनजायाखै ना वेस्ट बेंगल स्टेटनि मानसि होननायखाय जोंखौ नायसनाखै सरकारा बिनि थाखाय आं सरकारखौ अनुरद खालामो खावलायो माने जेनोखि सरकारा बे जे केस जाबसिननायखौ एसे मोजाङैहाय नोजोर होनानै नायो जेनोखि फैगौआवहाय जेनोखि बेबायदि जाया आरो आङो Ex.NDFB केडारफोरखौ बा जोंनि आंगो लोगोफोरखौ खावलायहरो नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा केसआ गोदान फैफिनबाय थाथों आरो जोङो बिदिनो नाराव बिराव खारखोमानानै थानांगौ कर्ट गाबाय थानांगौ होननानै नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा नाथाय बिनि थाखायनो आं बुंदों जोङो बयबो ज' जाफिनदो ज' जानानैहाय जोङो बे केस जाबसिननाय मानायफोरखौहाय जों सरकारनावहाय आबदार खालामनि जों सरकारनावहाय गसंथानि मानि थाखाय जोंखौ बेबादि खालामदों मानि थाखाय जोंखौ उपद्रब बानायदों डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस
बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्रानाखै BTR मुङानो बेसेबांबा गोजौखा औ जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा गोबाङैनो पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन BTR गोरोबथाजों लोगोसे NDFBनि केसाबो थांजोबगोन लोगोसे रिलेभेसन गासैखौबो मोनजोबगोन नाथाय दिनैसिमाव नुबाय आंनानो केसा हाइनान्स NDFBनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन नन हाइनान्स नंबावा हाइनान्सजों लोगोसे दिनैहाय बोरो आंनि केसाखौनो दिनैसिम फोजोबनो हायाखै आरो माबा गोदान केससो फैबावगासिनो दङ NDFBनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन होमब्ला बेबादिब्ला बिसिनि बुंनायनि गावनि खुगानि जे जबान बेफोरखौ दोननांगौ बिसोरखौ मानो दोननो रोङाखै दिनै सरकारा बिनिखायनो नैबे समनिफ्राय जोंनि बिदा फंबायफ्रा जे दिनै न'आव फैफिनसिगोन माखासेखौ जों जेलनिफ्राय बरननांगोन माखासेखौ जोङो दिनै बेंगुरा जानायफोरखौ जोङो जोथोन लानांगोन जोंनि मुंख्लं न'खरफोरखौ जोङो नायनांगोन जायनि थाखाय मुंख्लं न'खराव 5 लाख होनांगोन होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय दाबि दैखांनानै बेवहाय माने सुक्तियाव जोङो लिरनानै लानानै फैदों NDFBनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन बेखौहाय नायसना लासै जोबलांसाराबो थैनानै थांबाय आरो जोंनि आन्दारावनो जों जेब्ला सेक्सनाव दङमोन बे समावनो जोंनि आन्दारावहाय गैयालाबो जोंनि लोगोफ्रा 15 থেকে 20 जन थैलांबाय दिनैसिम जों अनसुंथाइ मोनाखै होमब्ला सरकारा जोंखौ नायालासै सोरखौ नायनो सानदों जोंनि मुंख्लं न'खरफोरखौ जोङो नायनांगोन जायनि थाखाय मुंख्लं न'खराव 5 लाख होनांगोन होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय दाबि दैखांनानै बेवहाय माने सुक्तियाव जोङो लिरनानै लानानै फैदों आं बै समाव खोनादोंमोन गोबां मानसिफोरनोहाय थैनायफोरनो मुंख्लंफोरनो गोबांनि थाखा होगासिनो दङ अनसुंथाइ हरदों Ex.NDFBफोरनो अनसुंथाइ हरदों बोरो खिन्थु जाय मानसिया अरिजिनाल केडारफोर जानानै दङ बेफोरो जुदि अनसुंथाइ मोनाबा सोरबादिया मोनो दिनै अनसुंथाइखौ आं जों लुबैया केसाथ' अन्त'पक्षे जोङो जोबनायनि लामायाव थांनांगौसै बेखौनो आं लुबैयो औ जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा गोबाङैनो पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन BTR गोरोबथाजों लोगोसे NDFBनि केसाबो थांजोबगोन लोगोसे रिलेभेसन गासैखौबो मोनजोबगोन नाथाय दिनैसिमाव नुबाय आंनानो केसा हाइनान्स नन हाइनान्स नंबावा हाइनान्सजों लोगोसे दिनैहाय बोरो आंनि केसाखौनो दिनैसिम फोजोबनो हायाखै आरो माबा गोदान केससो फैबावगासिनो दङ होमब्ला बेबादिब्ला बिसिनि बुंनायनि गावनि खुगानि जे जबान बेफोरखौ दोननांगौ बिसोरखौ मानो दोननो रोङाखै दिनै सरकारा बेखौनो खावलायहरो जोङो जेनोखि बेबादि दाखालामथों जेनेबा जोंखौबो नायथों जोंबो फेमिलि गोनां जोंनि फेमिलि फारसे जोंखौबो नायहर दिनैहाय जोङो बेसे थाखा फैसा गारनानै जों कर्ट कासारि गाबाय थाफैनो हानांगौ जोङो सोलिनाया बिदिनो दिनैहाय जों सरकारनिफ्रायथ' आं अनसुंथाइ थाइसेबो मोनाखै आरो सरकारा दा जोंखौहाय मा खालामदों बेखौ आं बुंनो रोङा खिन्थु आङो न'आवहाय सोलियो गायनाय फुनाय हाजिरा दाउ अमा बोरमा लाहोनानै आं बेफोरजोंनो फानै मायैहाय आङो कर्ट कासारिखौ गाफैनांगौ गोनांथि फैयो खिन्थु बेसे बेबादि गाबाय थानो हानो दिनैहाय गोदान केस फैबाय मास मोनसे उनाव जुदिसा गोदान केस फैयोबा जों मा फाननानै होफैनो बेसेबां जों गभर्नमेन्टनो थाखा होबाय थाफैनो बेवहाय कर्ट कासारि गाफैबाय थानो बेबादिथ' सम्भब जाया होमब्ला बेबादियावहाय जुदिसा जों बायसान्स वारेन्ट थांनानै जों गाफैनो रोङाब्ला थाखा फैसानि प्रब्लेमाव हमजायोबा होमबा बिनि दायथ'खौ सोर लानो आसाम सरकार लानो ना BTR सरकार लानो ना जोंनि दैदेनगिरिफ्रा लानो बेखौनो आं खावलायो दिनैहाय आङो गोदान जामिन लाफैनांगौ गोनांथि फैदों आंल' नङा आंजों लोगोसे सासे दंबावो बिबो गोदान जामिन लानांगौ होननानै जादों माखासेयाथ' नोङो गुवाहाटियावहाय दंहैयो दा जों सानैया गोदान बेल दिनैहाय लानांगौ गोनां फैदों जोंथ' जोबलांसार जों आं गार्डआवहाय दङमोन हा मिथिंगा सारमोनजोंहाय ओमफ्राय दा जोङोथ' गोबाव सम जाबाय गोबाव सम जानानैहाय दिनैहाय जोंखौहाय नायसना लासै जोबलांसाराबो थैनानै थांबाय आरो जोंनि आन्दारावनो जों जेब्ला सेक्सनाव दङमोन बे समावनो जोंनि आन्दारावहाय गैयालाबो जोंनि लोगोफ्रा 15 থেকে 20 जन थैलांबाय दिनैसिम जों अनसुंथाइ मोनाखै होमब्ला सरकारा जोंखौ नायालासै सोरखौ नायनो सानदों आं बै समाव खोनादोंमोन गोबां मानसिफोरनोहाय थैनायफोरनो मुंख्लंफोरनो गोबांनि थाखा होगासिनो दङ अनसुंथाइ हरदों Ex.NDFBफोरनो अनसुंथाइ हरदों बोरो खिन्थु जाय मानसिया अरिजिनाल केडारफोर जानानै दङ बेफोरो जुदि अनसुंथाइ मोनाबा सोरबादिया मोनो दिनै अनसुंथाइखौ आं जों लुबैया
केसाथ' अन्त'पक्षे जोङो जोबनायनि लामायाव थांनांगौसै बेखौनो आं लुबैयो। फेरेंगा सारजोंहाय आं कन्टेक्ट खालामदों, गबिन्द सारमोनजोंथ' आङो कन्टेक्ट खालामनो मोनाखै। सावरायग्रा सार फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदों, लिस्टबो हरदों आङो। फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन, नाथाय जोंनि माबाया जाफुंहैयाखिसै, रायलायनायाबो जों सेरखम हाहैजोबाखिसै बिसोरजोंहाय, जोङो टाइम होनो हायाखिसै बिथांमोना। दा जों खावलायहरो सारमोना जेनाखि जोंखौ नायहरो। वेस्ट बेंगल स्टेटनि युनिलिश मुसाहारी एम जेटलि, Ex.NDFB केडार। दा आङो माखासे आंनि समस्याखौ लानानै आङो दुखुजों लोगोसे आङो दिनैहाय प्रेस मिट होनांगौ गोनांथि फैदों। मानोना आङो गोबांनि जेंनायाव दङ, जोङो बलथे आङो दङ दा जेंनायाव। दा बिनि थाखाय आं प्रेस मिट होनांगौ गोनांथि फैदों। खोथा जाहैबाय आं 2009आवहाय NDFB आव जयनिं जानानै आं 2014आवहाय आं हमजादों वेस्ट बेंगल स्टेटआव। वेस्ट बेंगल स्टेटआव हमजानानै आं मास मोनसे जेल जानानै क'क्राझारावहाय आङो मेक्सिमाम 9 माससिम जेल जाफैदों। आं 2015आवहाय आं गदों। गनानैहाय आङो 3 बोसोर परे आङो कर्ट केस गानांगौ गोनां फैदों। गायै गायै आङो दिनैसिम गानानै आरो माबे संबिधान, इण्डियान संबिधानावथ' नोङो बेबायदि माबा गैयाना, बिखौ लानानै दिनैहाय माबे हिसाबैहाय जोंखौहाय माने केस गोदानाव खोख्लैबावना दोनखो। दिनैनि दिनाव जों केस गोदान गाफिननांगौ, जामिन लाफिननांगौ गोनांथि फैदों। बेखौनो सरकारनाव खावलायहरो, सरकारा जोंखौ नाय। आरो दिनैसिम जोङो सरकारनिफ्राय आङो सरकारनि अनसुंथाइबो आं मोनाखै। आरो दा NDFB आव दे जों इसेबां बर'नि प्रटेक्सन आर्मि जानानै दे जों खामानि मावदों, बे खामानि मावनायावबो दा जोङो NDFB आवबो जोङो लिस्ट दंना गैया बेखौबो जों बुंनो रोङा। आङो गावनो बुंनो रोङा दे आङो सासे NDFB होननानैहाय। खिन्थु जों दिनैसिमाव इसेबां आर्मि पुलिसजों गावलायनांगौ मोगा मोगि जाबोदों, थेवबो दिनैसिमाव जोङो मानो सरकारजों नायसनजायाखै ना वेस्ट बेंगल स्टेटनि मानसि होननायखाय जोंखौ नायसनाखै सरकारा। बिनि थाखाय आं सरकारखौ अनुरद खालामो, खावलायो, माने जेनोखि सरकारा बे जे केस जाबसिननायखौ एसे मोजाङैहाय नोजोर होनानै नायो, जेनोखि फैगौआवहाय जेनोखि बेबायदि जाया। आरो आङो Ex.NDFB केडारफोरखौ बा जोंनि आंगो लोगोफोरखौ खावलायहरो, नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा केसआ गोदान गोदान फैफिनबाय थाथों आरो जोङो बिदिनो नाराव बिराव खारखोमानानै थानांगौ, कर्ट गाबाय थानांगौ होननानै नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा? नाथाय बिनि थाखायनो आं बुंदों, जोङो बयबो ज' जाफिनदो, ज' जानानैहाय जोङो बे केस जाबसिननाय मानायफोरखौहाय जों सरकारनावहाय आबदार खालामनि, जों सरकारनावहाय गसंथानि, मानि थाखाय जोंखौ बेबादि खालामदों, मानि थाखाय जोंखौ उफुद्रुत बानायदों। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोदों डिजिटेल बड' निउस।